कर्टआव हाजिर जानायनि डेट दङमोन बिथाङा कर्टआव थांदोंमोन बेनिफ्राय मा होनदों बेखौ खनसे फैयाखै होननानै जामिन बिब्रबदों इमारजेन्सि। मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय एक्स एनडिबि आदाखौ जोबथेसालियाव फिन खेब जोबहैफिनदों आरो बे जोबहैनायनि बागैनो आं बाथ्रा बुंनो सानदों। थारैनो बै बिटिआर एग्रिमेन्टआ जों साफ्रोम बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बा एक्स एनडिबि आदामोननि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव बै बिटिआर एग्रिमेन्टआ बिनि बागै नोंथांमोना नायग्रो लोगोसे खोनासंग्रो जे फिन खेब जोबथेसालियाव जोबहैफिननाय जोंनि एक्स एनडिबि आदानि बागै गोबां बाथ्रा बुंदों। स' नोंथांमोना फारसेनिफ्राय नायग्रो लोगोसे खोनासंग्रो। मैया जोंनिनो लोगो रंजालु मोसाहारि बिथाङा मा होनो कर्टआव हाजिर जानायनि डेट दङमोन बिथाङा कर्टआव थांदोंमोन बेनिफ्राय मा होनदों बेखौ खनसे फैयाखै होननानै जामिन बिब्रबदों इमारजेन्सि। बिथाङाथ' सिगांनिफ्रायनो थारिख मारिबोगासिनो सानसेल' गेप्सनि थाखाय बिथांखौ जामिन बिदों। जामिन बिनायाव इमारजेन्सि जामिन बिनायावथ' जों बबेनिफ्राय मोनस्लाबनो मोनासै। बिनिफ्राय मुस्लिम जिथुनाखि जामिनदार बिदों मोनथाम रेजेक्ट जादों। दा रेजेक्ट जानायाव बे रंजालु बिथांखौ मेजिस्ट्रेटआ जेलाव सोना दोननाय जाबाय। दा जों बेखौसो बुंनो सानदों जोंनि राङापारा हालामनि आन्दाराव दासिमबो 12 जन केस तारिख मारिनांगासिनो। जुदि गासिबो बिदि जुदि मोनफ्रोमबो तारिख सानफ्रामबो मारिबाय थानांगौबा बिथांमोननि हालोदा मा जागोन मा मावना जागोन। दिनै सोरबाया 22 बोसोर जालांबाय तारिख मारि मारि केसा जोबनायनि लामायाव फैयाखै। दिनै जोंनि एकर्डनि बिलुआ मा थागोन जेबो गैया। बेनिखायनो जिथुनाखि थांनाय 5 बोसोराव बिटिआर एकर्ड खालामनानै जोंनो जेबो मोजां फिथाइ लाबोनानै होआसै। गोबां मानसियानो तारिख मारिनांगासिनो। बिथाङाबो बिसना सारिआलियाव दासिमबो न'निफ्राय हान्थिनानै तारिख मारिनांगासिनो। बिथाङाबो वारेन्ट फैनानै थाखुमानो गोनां जादों साननैसो। आरो दिनै रंजालु मोसाहारि बिथाङाबो मोननै केस मारिनांदों। आरो बिनि सायाव मारिबाय थासेयावबो सानसेल' एबसेन्ट जानायाव बिथांखौ डाइरेक्टलि जेलाव सोबाय। होमबा बिदिनो बयनिबो न'खरा जुदि बिदि हालाय हाफाय जानाङोबा जोंनि हालोदा मा जागोन। बेनिखायनो दा गोदानै सोलिबाय थानाय जिथुनाखि बिपिएफ सरखार बिथांमोननिसिम जों गुरैयै खावलायहरो जाहाथे जोंनि एनडिएफबिनि दा नांबाय थानाय केस बेफोरखौ अननानै जिथुनाखि फोजोबना होयो रायज्लायनानै जों बेखौनो खावलायनाय जायो। 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा सालायबाय थादों बे समाव इउपिपिएलआ जेबो खामानि मावासै नामा? दा जोंनि नुनायावथ' गैया। मानोना सनितपुर डिस्ट्रिक्टआव जेसेबां केस नांना थानाय एनडिएफबिफोर बिथांमोननि सासेनिबो दानो केस जोबनाय मोनाखै जों। दा बिदि हिसाबै जों मोजां नोजोरैथ' नुनायनि माबायाव गैया। फेलार जादों नामा? फेलार मोनसेबो साक्सेस होननानै जों बुंनो थाङाखै। जिथु बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे गबिन्द बिथाङाबो बुंदोंमोन आरो फेरेंगा बिथाङाबो बुंदोंमोन 90% जाफुंजोब्बाय बा मावफुंजोब्बाय। खुगाजों बुंनानै मा जानो खामानिखौ मावनानै देखायनांगोन। जिथुनाखि जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव दिनै आंनि केसा जोब्बाय होननानै रावबो बुंना फैनो हायाखै। दाबो नै बिथाङानो बुंबाय 2014 ना मायाव हमजादोंमोन बिनिफ्राय दिनैसिम दासिमबो तारिख मारि होनांगासिनो। आरो नैबे बिथाङा 2010 नामा 14 बेबो 14निफ्राय दासिमबो तारिख नामायगासिनो। होमबा सोर साबेसेनि केसा जोबदों रावनियाबो जोबाखै। जों बिनिखायनो जों मानियाखै माने बेखार जोंखौ माने मा होनो जों हारिनि थाखाय नांदोंमोन खिन्थु हारिनि थाखाय नांनायनि फिथाइखौ जों मोनासै। बे 4 लाख फैसा होदों 4 लाख फैसा होनाया जायफोरा केस दङ बे 4 लाखनि बाय डाबल 8 लाखबो जोबलांदों सोरहाबा। दा बिदिखायनो जों गुरैयै खावलायहरदों दा बिपिएफ सरकार हाग्रामा महिलारि सारा बिथाङा जोंनि केसफोरखौ फोजोबना होयोबा जों गोबाङैनो गोजोननाय मोनगौमोन। बेखिनिया अब्ला मानाव गेदेर रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नुबाय खोनाबाय बुजिबाय। दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै बै बिटिआर एग्रिमेन्टआ जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाफोरजों लोगोसे एक्स एनडिएफबि आदामोननि थाखाय बेसेबां गनायजाथाव बिनि बागै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।